गिबि गिबियावनो गासै नागिरि बिथांमोनखौ कनसिपेन बर' हनाय थाबाय लोगोफोर नोंखौ लोगोफोर नोंथांमोना थामनेल आरो टाइटेल नायनानै निश्चय भिडिअखौ बेफोरबायदि नुखागोन आरो लोगोफोर नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायबा मिथिगोन जोंहा मुस्लिमा सासे बर' नखरखौ माबायदि माने थगायना थांबाय आरो ना लोगोफोर नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोदो Ila video sudah nomor video. Kamu kenapa bu? Sah video kusen lagi? Video orang lain mas kalar tuh. Itu di. Sah video kusen lagi? Video orang lain mas kalar tuh. Itu di. लोगोफोर नोंथांमोना निश्चय मिथिखाबायानो बे भिडिअआथ' निश्चय गमामायै नुखागौ आरो भिडिअ रेकर्डनि थ्रुयैथ' नुखाजोबखाबायानो एरो लगायना होदों लोगोसे बिनि बिखौ फंसे डिटेल बाथ्रा खोथा बुंना होगोन नोंथांमोना गासैबो शेयार खालामनानै ला आरो गासैबो माने सेफटि थाबानो जाबाय जोंनि बर'फोरा माने दिनै दिन थगायजानाय दिनै दिन लाना खारजानाय दिनै दिन सिखाव खावना बुजानाय दिनै दिन सोरदो बुथारखुमा जानाय जोंनि बर'आ बिराद माने आनलिगेल बा बिराद माने एकदम माने जेखैबो माने लेथेर फेथेर माने जेरावबो थगायजानाय नैबे बर' सुबुङा दिन दाहारा दै दिन दाहारा माने सुन्दुरि नाबायनाव माने सासे मुस्लिमदो फाल्ला मारि जाबाय हा नोंथांमोनाथ' नुखाजोब्बायानो भिडिअनि एर'आव माने फार्ला खैजा ना खैजा फार्लाखाय दिरुं खानानै माने आसि बिमादो गाख्लायनानै बे ना जायैखौनो माने ना जाबाय होननानै माने खननै खनथाम सुहोनानै माने बिथांजोखौ माने थगायनानै थांबाय आरो दै नोंथांमोनाथ' नुखाजोब्बायानो सिगां 2.5 केजि सुदो इनि उनाव 2 केजि सुदो 4.5 केजि दा बेथ' 4.5 केजि ना जायाखै बे मुस्लिम बोराया माने दिन दाहारा माने सानावनो माने एकदम माने बर' नखरखौ थगायना थांबाय आरो आसलथे मा जोंनि बर'फ्रा मानो इमान जाम्बा जागासिनो दं आं बेखौसो बुंनो दै जोंनि बर'फ्रा मानो एसेबां जाम्बा जागासिनो दं न' हाखर हाला खाथि खाथि बारि खनाफोराव फुख्रि जावदों बैसागो दाननि अखानि दैजों ना फिसिनो होननानै हांमा सुरनानै थाइनैसो फैसा थाखा मोनगोन खोमा होननानै फुख्रियाव ना फिसिदों नाथाय मा खालामजादों बै मुस्लिमफोरजों माने फाल्ला मारि जागासिनो दं बर'फ्रा दै 1/2 केजि नाखौ 2 केजि खालामना फानदो 2 केजि नाखौ 8 केजि खालामना फानदो जोंनि बर'फ्रा मा एसेबां जाम्बा जागासिनो दं मा जाखो जेखिबो लाना खारजानाय जेखिबो दिन दाहारा थगायजानाय रग' रग' फैसा सानना हरदो रग' रग' थगायजादों दिनावनो दिन गुबुन हारिजों लाना खारजादों दिन दाहारा बै बर' नखराबो मुस्लिमजों माने एकदम जायगायावनो थगायनानै फैसा लाना थांजाबाय आरो ओरैबायदि माने बेफोरबायदिखौ हमना दोननांगौ दुखु दुखु बुंनांगौ बेफोरबायदिखौ हमनानै जेलाव हरनांगौ दै नै दा बैसाग बोथोर अखाफोर जेठ आसार सावन फैलायसिगोन गोदान गोदान फुख्रि जावदो गोदान गोदान ना हागोन होननानै मोनसे हांमा सुरनानै गथ'फोरनो एडमिसननि फैसा मोनगोन खोमा होननानै नखरखौ सलायलांनो थाखाय होननानै ना बायदो फिसिदो नाथाय फुख्रि जावनायनि मुलानो ओंखाराखै थगायजाबाय दं दिनैसिम माने गुबुन हारिया ना फानफैदो थगायजादो फैसा लुटिना लांजादो बेफोरबायदिखौनो आं नोजोर होनो खादों नोंथांमोनखौ सोरबाफोर आं गासैनि बिजनेसखौ बुथारनो सानाखै बै जोंनिफ्राय बांलादेशिफोर फैनानै मुस्लिमफोरा ना फिसा फानफैनाय मुस्लिमफोरा ना सान्दा फानफैनाय मुस्लिमफोरा जिखुनु माने गाज्रि गाज्रि नोजोर होनानै मानसिफोर लाना खारनाय बेफोरखौसो बुंदों आङो बै बिथांमोना ओरैबायदि सानावनो सान माने ना फाननो फैनानै फाल्ला मारिनानै फैसा थाखाफोरखौ माने नोंथांनाव नाखौ 1 केजि बा 2 केजि होगोन 4 केजि 5 केजि खानानै फैसा लाना थाङो गमामायैनो बर'फोरा बिराद जाम्बा जाना थगायजाबाय दं आं बेखौसो बुंदों हुसियारिथा नैबे दैज्लाङाव दा नोंथांमोनखौ नुखाजोबखाबायानो माबोरै थगायदों नङा होमबा लोगोफोर जोंनि बर'फ्रा ओरैबायदि माने जाम्बा दिनैसिमबो जाम्बा दं आरो दै दिनैसिमबो जाम्बानो जुगानो जोबाखै सोरबा गुबुन हारिजों खारनाय सोरबाथ' दा थगायजानायखौ नुखाबायानो सोरबा बुजानाय जेरावबो माने आलाय सिलाय आरो जेरावबो साक्सेसफुल गैया आरो मा जागोन नैबे बैसागो बोथोरनि अखाफोरावथ' दा गासिबो ना होलायसिगोन बेयाव एकदम बिराद हाजार हाजार थगायजालायसिगोन मुस्लिमफ्राथ' दा हाबबायानो जानो हागौ गामि गामि नङा होमबा लोगोफोर बिराद नोजोर हो जै हमना मोनबाय दोखो दोखो बुखा फेसबुकआव हगारनाखा जै मोनबाय दोखो दोखो बुखा फेसबुकआव हगारनाखा आरो लोगोफोर दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामना नोंथांमोना निस्सय एक्टिभ थाबानो जाबाय सोरबाफोर ना फाननो फैदोंब्ला मोजाङै नाय बर'आनो जाथो बा मुस्लिमफोरानो जाथो मोजाङै सु नोंसोरनो सु लाखि मोजाङै खालाम
मोजां नाय मोजाङै फाननानै मोजाङै लाखिबानो जाबाय थगायजानाङा जाम्बा जानाङा दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर आंनि बुंनायफोरा सोरनिबा सायाव गोरोन्थि बुंलांदों आंखौ निसय बर' हारिनि फिसा होननानै गोरोन्थिनि थाखाय निमाहा होगोन होननानै मिजिं थिखांबाय लोगोफोर आरो सोरबा गोदान भिडिअ लांनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामखायोबा जेबो नङा आरो हायोब्ला बे भिडिअखौ बेसे हायो शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बर' हारि जिउल' जाथों